रायजोफोर आङो गोसो गैयाब्लाबो दिनैहाय फेसबुक इउटिउब लाइभआव नोंथांमोननि गेजेराव फैनो गोनां जादों। आङो मैयासो सासे इउटिउबार फंबाय समान बसुमतारीनिफ्राय बे खौरांखौ मोनदों। बिथाङा मोनसे निउसपेपार क्लिपनिफ्राय स्क्रिनशट खालामनानै आंनो हरदों जे नोंथांमोना बयबो बावबायमोन खोमा थांनाय नभेम्बरनि 29 खालार 2025 मायथाइयाव जे मोनसे जालांनाय जाथाय बेयो जाहैबाय मोनद'था राफोद पपुलास आरो जौगाखानाय हारिफोरनो एसटि होनो लानायनि असिलायै आथिखालनि बिटिआरनि चिफ सिएम हाग्रामा महिलारी बिथाङा बे खोथाखौ लानानै गले गले बुंबाय थादोंमोन गावनि पलिटिकेल केम्पेइनफोराव बिटिआर इलेक्शननि लाहार फाहार जानाय समाव जे जोङो नोंथांमोननो एसटि होगोन, राजबंशिफोरनोबो एसटि होगोननो हाग्रामा बिथाङा, बेनिफ्राय आदिबासिफोरनोबो एसटि होगोन आरो जेसे हायो एसे एसटि होनायनि खोथाखौ बिथाङा गावनि पलिटिकेल केम्पेइनाव रोखायै बुंबाय थादोंमोन। दा बेखौनो गमामायै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गेदेरथार सौग्रावनाय सफैदों जे नंमारगौ नामा हाग्रामा बिथाङा एंब्रा-एंब्रायैनो एसटिखौ होमारसिगोन नामा। दा एसटिया जाहैबाय जोंनि बर', गार', राभा, मिरि, मिसिं, देउरि, कार्बि बे आसामाव गोबांथा ट्राइबेल आदिबासिफोर दङ। दा बे एसटि स्टेटासा जाहैबाय गोदो गोदायनो भारत संबिधान सुजुनाय समावहाय गोरों गोराफ्रा जोंनि थासारिखौ नायनानै जोंनि सिम्प्लिसिटि जोंनि जानाय लोंनायनि हुदाफोरखौ नायनानै बिथांमोना सानदों जे बिथांमोनहा प्रटेक्टेड खालामजानांगोन, बिथांमोनहा मालायजों टाउन सहराव थांदेरनानै रायजो जानाय बेफार फालांगि खालामनायनि हुदा गैया, बिथांमोना बिराद कन्टेनमेन्टजों सोलियो, गावसोर जेराव दङ बाहायनो थायो, बिथांमोननि गायनाय फुनायनि हुदाया एखेबारे ट्राइबेलाइजेसननि दाबो सोदोमस्रियावनो दङ। दा बेफोर गासैबो सिन्था खालामनानै जे बे जाथिया बे माखासे जाथि फोरमानिया जुदि संबिधानिक भाबै रैखाथि होजायाब्ला खिन्थु खैफोद गोनां जानो हागौ। दिनै नुबाय जोंनि एसे एनै आन्दलन खालामनानै मोननायखौ माखासे हारि हारिसाफ्रा लुबैनानै मेगन सानानै बुंबाय जे बे एसटि स्टेटासखौ जोंनोबो नांगौ। दा बेखौनो लानानै हाग्रामाया बे खोथाखौनो लानानै बिथाङा एडभान्टेज लाबाय जे इलेक्शननि केम्पेइनाव नोंथांमोननि एसटि नाङा नामा। दा बे खोथाखौनो जोंनि बर' समाजनि रायजो राजाफ्रा खोब सिन्था खालामदोंमोन बै समाव आरो बे सिन्थाया हदाय सबसमाय सोरनावबा नांगोरो होनोबा लाइमोनफोरनाव नांगोरो, जोंनि फिसाफोरनाव नांगोरो, जोंनि जोहोलावजोफोरनाव नांगोरो। बेबायदिनो जोंनि माखासे बर' गथ'फोरनि मेगननि नोजोराव गोग्लैनानै बिथांमोना हथादै जे बिनि थाखाय जोङो माबा मोनसे खालामनांगोन होननानै बे जेन जि ग्रुपआ श' हाजार फैनानै धरना बायदि बायदि खालामफैदोंमोन। दा बेवहायनो जेब्लानाखि बे जेन जिनि 6था जाफुंसार जाथि माहारिनो एसटि होनायनि एगेन्स्टै बिथांमोनहा आन्दलन खालामदोंमोन, प्रटेस्ट खालामदोंमोन, जोंनि क'क्राझारनि हायुङारि एसपिडिसि बिथांमोनहा बुंबाय जे नोंथांमोना बेखौ बन्द' खालामदो, बे खोथाखौ जोङो उनाव सावरायफिनगोन, जाबाय बे बिदिनो जोबसिगोन, जोङो केसबो फाइल खालामनाय नंला बायदि बायदि होनदों। दिनै नुबाय जे बिथांमोननि गासै 22 जन गथ'फोरनि एगेन्स्टै कर्टनिफ्राय सुमन लेटार
रिमाइन्डार लेटारा फैबाय जे बिथांमोनहा एथ' थारिखआव हाजिर जानांगौ। दा आं बे खोथाखौनो खोब सिन्था खालामदों। आं थारिखखौ नायनि summoned to an accused person, Chief Judicial Magistrate in the court of Janovi Devi, Additional Chief Judicial Magistrate, Section 61, dash umuk, umuk, umuk. Whereas your attendance is necessary to answer to a charge of offense punishable under Section 132, 189, 329, 324 of Bharatiya Nyaya Samhita. You are hereby required to appear in person or by pleader as the case may be before the magistrate of Additional Chief Judicial Magistrate on the day 17 June 2026. Herein fail not. Fail दा खालाम होनदों. You must attend. 6 थारिखआव बिथांमोनहा दिनै फार्स्ट नामा? सरि गाबोन समफोर गाबोन सानसेनि उनावनो बिथांमोनहा कर्टआव थांनानै हाजिर जानांगोन। दा एक्जाक्टलि बे केसखौहाय आं मिथिया सोरबा BPFनि सुबुंफ्रा होदों ना पुलिस डिपार्टमेन्टआ गावसोरनो होदों। पुलिस डिपार्टमेन्टआबो बेबायदि जाथायखौ गावसोरनो होनो हायो। दा बे खोथाखौ अभारअल आं सिन्था खालामदों आरो जे लाइमोनफ्रा सब समाय बलिका बाख्रा मोनफ्रोमबो जाथायनि बिजाउनखौ जोंनि लाइमोनफ्रा जोंनि फिसाफ्रा भुगिनो गोनां जायो। सासे ट्राइबेल मानसिया सासे बर' जाथिया गावनि मोन्थाय आरो गावनि इयुननि मोन्थायखौ सोरनोबा जासिना होनायाव बयहाबोथ' खर' साखागोन, बयहाबोथ' बादाया जाखागोन। दा बेखौनो जों बिमा बिफाफ्रा जों पेरेन्टसफ्रा जों रायजो राजाफ्रा सावरायनाया जोंनि फिसाफोरनि खोमायाव हाबबाय, बिथांमोननि मेगनाव नोजोराव गोग्लैबाय आरो बिथांमोननि बिखायाव हरखाब गाग्लोबबाय जे जोङो माबा मोनसे खालामथारगोन होननानै गोबां कलेज आरो इउनिभार्सिटि आरो स्कुलनि छात्रफ्रा ज' जानानै प्रटेस्ट धरना खालामदोंमोन। दा बे धरनाया आंथ' सानो बियो मालाबाबो इन्टेनसनेल नङा। एसेम्ब्लियाव सेक्रेटारियेटनि एसेम्ब्लियाव थांनानै चेयार टेबोल बुफायनाय, गेटफोरखौ सौब्लां नारब्लां खालामनाय, सोरबा गार्डफोरखौ नाथार खालामनाय, बे जाथाया मालाबाबो इन्टेनसनेल नङामोन। मानोना हाग्रामाया बिनि खुंगिरिखाय जोङो बिथांखौ बिनि एगेन्स्टै जोङो दिन्थिनांगोन जाहाथे बिथाङा गावनि बुंनाय बाथ्राफोरखौ लाफिनो। माने ओरैबायदि जाबाय जे एसटिआ मोनमारसिगोन नामा, ओरैबायदि जाबाय जे एसटिखौ होमारसिगोन नामा। आसाम एसेम्ब्लियावबो बे खोथाया बेरखांबाय, हिमन्त बिश्व शर्मायाबो गले गले होनबाय थाबाय। दा जामारसिगोन नामा? दा जाबायानोमोन, जासिगौआनोमोन। जोंनि लाइमोनफ्रासो बेखौ दावराव दावसि खालामनानै धरना दरसि खालामनानै बे एसटि होनो नागिरनायखौ होबथानाय बायदि जादों। दा बे जोंनि लाइमोनफ्रा जोंनि फिसाफ्रा बेबायदि धरना खालामनाया दा गोरोन्थि जाखो ना जोंनि बर' हारिनि थाखाय एसटि कमिउनिटिनि थाखाय मोजां जाखो? फ्राय साफ्रोमबो शेड्युल ट्राइब रायजो राजाया बुंगोन जे बियो मोजाङैनो जादों। सारा आसामावनो जोंनि बिटिसिआवल' नङा, सारा आसामावनो जादों। मोनफ्रोमबो ट्राइबेल जाथि जनगोष्ठीया बेखौ खालामदों जे जोङो बेखौ प्रटेस्ट खालामनांगोन, जोङो बेखौ बादा होनांगोन। खुनु फैदे 6टा जनगोष्ठीनि एसटिखौ होनो मोना होननानै बिथांमोना जेरैबायदि बादा होदों, आसाम नाङैनो बादा जाबायबो। दिनै हिमन्त बिश्व शर्माया थामहिनबा आसाम एसेम्ब्लियाव होननानै डिक्लेयार खालामनो हायाखिसै। दा बे जिनिसा मोजां जागोन ना गाज्रि जागोन? आंनि थाखाय बियो मोजां जादों। दा बाथ्राया जाहैबाय रायजो राजानि मोजां मावनानै दिनै बिथांमोनहा कर्टआव समन खालामजाबाय। दा ओरैबायदि आर्टिकेल होदों, बे आर्टिकेलफ्रा बे सेक्सन आन्डार सेक्सनफ्रा बे दफाफ्रा बोसोरनै जेल जानायनि दङ, बोसोरबा जेल जानायनि दङ, 7 बोसोर जेल जानायनि दङ, मिनिमाम मास मोनबा आरो बेजों लोगोसे फाइनबो जानांगौ। दा जोंनि फिसाफोर जायफ्रा फरायफुबाय थानाय बे गथ'फ्रा दा
आं मिथिगौ आन्दलन खालामनायाव जोङो बोसोराव खननै खनथाम कर्टआव हाजिर जानांगौमोन, बेबायदिनो नुजाबाय थानांगौमोन, इसोरनि अननायाव जेलाव थांनाङाखै, बारग'बोदों बाहाले बाहाल। खिन्थु बे गथ'फ्रा बेबायदि केसनि थाखाय खननै खनथाम खनब्रै खनबा बोसोरसे बोसोरनैया थांबाय थानांगोन। दा बेबायदि जायोब्ला बिथांमोननि बिमा बिफाया दुखु मोनगोन, गाव गावनि फिसाखौ बादा होगोन, आरो बे लाइमोन गथ'फ्रा गोसोआव गिनाय फैगोन, नै माथो जों रायजोनिसिम मावदोंमोनलै, रायजोफ्रा जोंनि थाखाय माथो रावबो जेबो बुङाखिसै। दा बेखायनो आं रायजो राजानि नोजोराव लाबोदों बे बाथ्राखौ। नोंथांमोना बयबो दिनै बे बाथ्रानि सायाव कमेन्ट होनांगोन, आरो नांगौ जायोब्ला जोङो इन पार्सन बेनि एगेन्स्टै प्रटेस्ट होनांगोन जे जोंनि लाइमोनफोरखौ दुसि खालामनो मोना। दा केसआ सोरबा बिपिएफनि बेक्तिफोर होदोंबा हयथ' बियो बुजा बुजियाव जे जाबाय जों ओरैबायदि खालामसै होननानै खननै खनथाम हाजिर जानांगौ नङा। खिन्थु बे केसखौ पुलिस डिपार्टमेन्टनिफ्रायनो होदोंब्ला बेयो जारला जागोन। उइटनेस साखिखौ लेंहरगोन, साखिफ्रा टाइमाव फैयोब्ला थाब गगोन, आरो टाइमाव फैयाबा गोलाव जागोन। आरो साखिया जुदि बे 22 जन जोंनि लाइमोन गथ'फोरनि एगेन्स्टै जायोबा, नोंगौ बिसोरनो थार आं नुदों आं सिनायो होननानै जुदि बुंबायबा बिसोरो जेलाव जोबजाबाय। सोरबाया 5 बोसोरनि, सोरबाया 7 बोसोरनि, सोरबाया बोसोरनैनि, सोरबाया एटलिस्ट मास मोनथाम मास मोनबानि। दा बेखायनो रायजो राजाया बिसार खालामदो। आं हाग्रामा बिथांखौ खावलायनो सानदों, नोंथाङा बुजिना मानसि, दिनै जे जोंनि जेनजि बे गथ'फ्रा बाहाय जेनजिल' जानानै थायाखै, बिथांमोना कमप्लिटलि दिनैनि क'क्राझार जनता पार्टी, अल इन्डिया क'क्राझार पार्टीजों लोब्बा जाहैबाय, बिथांमोना कानेक्टेड जाहैबाय। भबिष्यतआव बे गथ'फ्रा बेफोर खोथाखौ गोसोआव लागोन, मालाबा माबा जाफ्लांगोन, फिन बेबायदि दावराव दावसिया जागोन। जाहाथे बेफोरबायदि जाया। जि जिनिसा बुजा बुजि जोब्बायमोन, आं सानो बे जिनिसा बुजा बुजि जोबनांगौ। आं फोलावनो सानासै रायजोफोर, आंनि बै 6था एडभान्स जनगोष्ठीनि एसटि होनो नागिरनायाव जोंनि लाइमोनफ्रा फैनानै बादा होदों, आरो बिथांमोननि बादा आरो आन्दलन खालामनायनि थाखायनो दिनै 6था एडभान्स जनगोष्ठीनि एसटिखौ होआखिसै। बेयो जों गासै ट्राइबेल जाथिनि थाखाय मोजां जादों, नाथाय माखासे मानसिनि थाखाय बेयो गाज्रि जादों, आरो बेखायनो बिथांमोना दिनै कर्टआव हाजिर खालामजानो थाखाय लेंहरजाबाय, संखोनो थांनांगौ। दा बे गासै खोथानि सायाव नोंथांमोना बिसार खालामदो, कमेन्ट खालामदो जे 22 जन बेक्तिखौ कर्टआ समन खालामनाया मोजां जादों ना मोजां जायाखै, जे सोरबा बिपिएफनि सुबुंफ्रा बिथांमोननि एगेन्स्टै केस होनाया मोजां जादों ना जायाखै, जे जोंनि जेएनजिफोरखौ दुखु होनाया भबिष्यतआव मोजां जागोन ना गाज्रि जागोन, जे जोंनि क'क्राझार जनता पार्टीखौहाय एदावनानै लानाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन, बे गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा लाइक कमेन्ट पजिटिभ नेगेटिभ हरनो हागोन। बिनि सायाव रायजोआ बिसार खालामनो थाखाय बे मोनसे प्लेटफर्म। खुलुमबाय रायजोफोर।